गोजोन फुंबिलि खन्थाइ दोंसे लाना फैबाय। खन्थाइनि मुं मिथिस'हायै हुंखा। गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होगोन बेखौ आसा थिनानै आवगायबाय। दिनैनि चेनेलखौ मन'रंसो चेनेलखौ जागायनो सानबाय। बिथोन बयनिबो हास्थायबाय। जागायबाय। मिथिस'हायै हुंखा। मिथिस'हायै हुंखा गले खनले बार बारबाय, जाखांखु गोरबो दाउ दाबालाय। सनाथिनि खोथा बार बारबाय, गोरबो जाला जानाय गुजि बार बारबाय। दुखुनि बराद बेजाय, नोंमोन आंनि सति। गले खनले बार बारबाय, जाखांखु गोरबो दाउ दाबालाय। सनाथिनि खोथा बार बारबाय, गोरबो जाला जानाय गुजि बार बारबाय। दुखुनि बराद बेजाय, नोंमोन आंनि सति। गले खनले बार बारबाय, जाखांखु गोरबो दाउ दाबालाय। सनाथिनि खोथा बार बारबाय, गोरबो जाला जानाय गुजि बार बारबाय। दुखुनि बराद बेजाय, नोंमोन आंनि सति। मिथिस'हायै हुंखाया सेमब्रेना खालामबाय मैला, नोंनि सति गैयि जिनिरा आंखौ 8 बोसोर खालामबाय फाग्ला। जों सानैनि थांखि गोथारमोन, थुलुसि गुदि साखिमोन। मिथिस'हायै हुंखाया सेमब्रेना खालामबाय मैला, नोंनि सति गैयि जिनिरा आंखौ 8 बोसोर खालामबाय फाग्ला। जों सानैनि थांखि गोथारमोन, थुलुसि गुदि साखिमोन। बेयावनो जों सानैया जुलिनि गोजा सिन्दुरखौ माला सुलायनानै खाफाल समायहोदोंमोन। बेयावनो जों सानैया जुलिनि गोजा सिन्दुरखौ माला सोलायनानै खाफाल समायहोदोंमोन। मोनसे गोथारथि दंमोन, बैखौ बराद हुंखाया सिग्लिना खालामबाय जुदा। मोनसे गोथारथि दंमोन, बैखौ बराद हुंखाया सिग्लिना खालामबाय जुदा। मोनसे गोथारथि दंमोन, बैखौ बराद हुंखाया सिग्लिना खालामबाय जुदा। बे खन्थाइखौ लिरदोंमोन 2017 मायथाइयाव 26 खालार खालि लिरदोंमोन। 3 मार्चआव लिरदोंमोन। खन्थाइया सैथोखौ आलम खालामना लिरनाय, बेखायनो जाहाथे सानै हयै लिरनायावबो गोरोन्थि थालांनो हागौ। बेखायनो फेसबुक लोगोरि गासैनिसिम बे आंनि चेनेलखौ समायना खालामग्रा गासै फेसबुक मित्रनिसिम गोरोन्थिखौ निमाहा होनानै नाजावना लागोन होननानै आसा फारिनाय थाबाय। दिनैनि रिलाखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। गोजोन फुंबिलि।